आयै एसेबो थाल लालायि मारै बिदि गोलैनो मोनखो ओरैनो देनाय सिं साखानाय बे बिहामजोआबो गाबज्रिबाबो सौफैया नांगौआव आइदै आबा आं बिजिसो लानांसिगोन खोमाहाय एकदम साख्रुबजोबथारबाय ओहो आयै आंबोथ' आरो खामानिसो मावबाय दङमोन नों बेफोरबायदि जादों होनब्ला आं एसेबो खुनायाखै दे हाब बहा थायो फालाय हो न'आव एसेबां गिदिर घटना जालांबाय आया माबा मोनसे गिदिरबो जानो हानायमोन दानोथ' बेफोरबायदि नों एसेसो थाल लाबा मा जायोमोन हो आइखौ मिजिं नों आंखौ मानो बेफोरबायदि रायबाय थादो दे आइया माबा मोनसे जाबाय मा आइखौ आं बेफोरबायदि खालामनो होननानै आंबोथ' खामानियावसो बेस्थ' सारा दिन ओरैनो जिरायबाय थानानै मोनजायाना आंबो आइखौल' बिदि नोजोर होबाय थानो बा न'नि मानसिखौल' नोजोर होबाय थानो आंहाबो बिदि 24 घन्टा सम मोनबाय थायाना अब्लाबोथ' गाबख्रावदों जेराव लिंहरदों जेराव नों नायफैनांगौमोन ना आइदै आबा बेखौथ' बाद होहाय बिहामजोखौलाय हामा बुंबावनो डक्टरखौ लिंहरदो आबा आं थांनोबो हानाय नङाहाय आयौ बोरैबा मोनजोबथारबाय आंखौ इन्जेक्सनखौथ' होथारखानांगोन आयै र' आबैलै नोंलाय माथो जाखो दे माथो दहायसो मोजां मोनलाय बेया एसे दुखु मोनदों आबा र' हनै साबाय थादों आबैया नोंसोर मानोथो गाबख्रावबा नायाखै दे आबैखौ आफालै न'आव गैयामोनथ' आं लोगोजोंसो दंहैयोमोन आइदै दे आबा मुलिफोर लायदो आं हाथारला एकदम बोरैबा मोनजोबथारबाय आङो औ आयै नों टेनसन दाला दे र' एसेबां न'आव मानसि थासेयावबो आइया बिदि जानो मोनबाय एसेबां मानसि थासेयावबो आइया बिदि जानो मोनबाय नङा जाहोखादोंसो नैबे रानिया नोमाखौ आरोथ' मोजाङा खेव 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 बुंबाय थादो बोरै दायो आयै नों रेस्ट लाथ'दो दे बारा रायलायनो नाङा बांद्राय रायलायबोला आरोथ' नोंना सानाया बांसिन जागोन दाथ' गोजांबो बोथोर मारैथो बिदि जानो मोनखो दे थाथ' आइजों रानि आं रायलायहैना फैनि र' आइदै बिहामजो आथिंखौ एसे नाहरनाय मोजां मोनगोन खोमा आङो आइदै बिहामजो आथिंखौ एसे नाना हरनाय आंनिखौ सानाया एसे मोजां मोनबाय बायो खोमा औ आयै हामानोथ' नाया जानो आंलाय नोंनि बिहामजो दङ ना माखौ एथ' टेनसन लादों दे नागोन दे आङो थाव फुदुंहिनि र' आबैलै नों थाबैनो हामफिनगोन दे आइदै हामब्लाथ' मोजां आबौ सोमला हाथारला नै नोमबैया बेबायदि गोग्लैयो होमबा मा सुनि माब्रै गोलैखो आंलाय बाबा सोमला थांद' लेखाखौ फरायहैनो जिरायहैखाद' आथिं आखाइ सुनानै बाराद्राय बारनाङा दै ओमफ्राय आबैया हनै आबैया आबै थागोन दे आरो नोंहा थांद' लेखा लानानै जिरायहैदो लेखा खाथा लिरहैथां हा मास्टारा जे फोरोंदों नङाबा बावजोबो नोङो गथ' नोमबैनो आथिं मालिस खालामना होनो र' होनबाथ' बुरिनि आथिंखौनो एकदमबारे गाबख्रावबाय थादे आरो नोङो आइदै हामाला हामबावगोनसै आइदै मुलि जाबासो एसे मोजां मोनसिगोन खोमाहाय आबाया माला सफैबावनोसै दे सफैगोन आयै माखौथ' एसे दुखु मोनबाय थाद' मोननाङा आं दोङो ना औ दे नाना हो बिहामजो नाना हो आथिंखौ आबा जासिगोन खोमादां जासिगोनबाथ' जाबायसै आयै आंथ' बारा मोनथियाबो जासिगोन खोमाहाय हाबेसेथो जानो जाबायानो थाखायो नाथायबा मैद्रु मैगं गोथांबालाय खहाबसिनो आरो औ आयै आङो नुनाय मोनबाथ' मोजां जागौमोन मेगना आंनो बेफोर खामानिखौलाय मावजोबनो हागौमोन नाथायबा नोमायाथ' दा आयै नों मानो दुखु जाबाय थायो दे दुखु जायाथाय मा जानो दे आबा नोंबो आरो मा जाखो मानसियालाय आं जेबो जायाखैलै आयै मा जादों आंलाय जेबो जायाखै जुदि बेफोर आं खोनानाया मा न'आवनो आंहा बेफोरबायदि जाना दंखायो अलरेडि आङो दुखुआव दंखायो नोंनि आरो बिदि खोथाखौ खोनानानै इसोरनिखौ माबायदि मोनगोनहाय आबा आङो नाय आबा बे सनाजों नोंहा जेबो लेनदेनबो गैखाया बिनि गथ'नि थाखायलाय नों मानो इसेबां बिहामजोखौसो बिदि दाय हमनांगौ दे बाथो आबा सना मानो बाथोनो आयै अलंबारा बिराद सिरियास जानानै दङ नोंसोर बेखौ मा मोनथिनोलै हाबाब मालाय गथ'नि थाखायलाय नोंहा मानो इसेबां माबा मालाय नङा आयै मालाय नङा बिदिबा मा नोंबो अलंबारखौ नोंनि फिसालाखौनो सानो बेबा नंमारगौना नंमारा टेस्टखौनो जेबो खालामाखै नों माबोरै गावनि फिसाला बायदि सानखो बेखौलाय थेवबो एथबां मोजां गथ'मोन बियो बेखौलाय थुनथुलिया मानो बिदि खालामनांगौलै बेखौसो आं गाज्रि मोनदों आयै जाम्बासो जासिगोन नामासै नोंलाय आबा दिनै थुनथुलिया रागायावनो बे गथ'खौ अलंबारखौ सुथारबाय थैखायसो आयै दा थेवबो सिरियास जानानै थाबायना आरो गाबोनबा रागा जोंनानै मा थिग नोंखौ आफाखौ आबैखौ जायखियानो जा सोरखौबा रागा जोंनानै बियो सुथारोबा बिदि मानसिखौ साजाबो मोनखानांगौ आयै बेखायनो आं पुलिसनो गथायखादोंमोन आबा थुनथुलिया जोंखौबो बेफोरबायदि सुथारनो रागाजों नोंनि हिनजावसो आबा सना मारै बिदि होननो हाखो नोङो
हिनजावबालाय मालै आयै हो गोरोन्थि आरो दाया दाय मावदों नालाय दाया दाय गावनि जायगायावखा जुलिनि खोथाखौ आं रायलायनो बासिलै आयै बेबायदि मानसि सुथारग्राखौ आं बेफोरबायदिखौ आं एकदम सुखुथारा अलंबारानो जा जायखि गुबुनानो जाया मानो थुनथुलिया बिदि खालामबालाय बेबायदि बेखौ मा अननांगौमोन आङो अब्लाबोथ' बे एसेबां बुंबाय बे नङा नों मानो फोथायाखै दे माब्रै फोथायनो दे आयै आं मिथिगौना नोङो बेखौ आं आंनि मेगनजों नुहैदोंलै आयै आं बेखौ गोसो जानानै बुङाखैथ' जा नंगौ एबा जा सैथो बेखौसो होनदों आङो नाथाय आबा बिहामजोआ बिदि खालामनो हाया बिना गोसोआ जोबोद गुवारथ' बिदि अन्थाइ बिखाथ' जानो हायाना बे गथ' मानसिखौ बिदि मा मोनगोन बेलाय गावहासो फासिगोन दा साजा मोनथों आयै जेब्लासिम अलंबारा हामाना आंथ' रायलायखाथारा बिदिजों बोरै जानोसै आबा रायलाय आबा सना रायलाय बिदि हामा नङाना बेसेबां गाबदोंमोन बियो मिथिगौ आं नङा होननानै नों फोथायना आबा बिखौ अननायजोंल' जायालै आयै दाय मावबाय जे बेखौ अनथारनांगौ बे नङाना एसेबां गिदिर दाय मावनायखौ आं बोरै निमाहा होनो दे थिग गावनि फिसायखौबो गावनो रागा जोंना बेबायदि दानथारबा एसेबां अयनाय नङाहाय मा आंना बिहामजो आबा नों मारै बिदि सानथारनो हाखो सोर नोंखौ बिदि खर'आव सोना होखो दे जानला मोनला खोथा सानलाबायनो आं जे नुदोंना आयै बिराद गिथावना हालै थुनथुलिनि आखाइयाव सिखा देगार ओमफ्राय अलंबारा बेबायदि थैजों गोग्लैनानै माबायदि थुनथुलियानो सुथारखाथारदों बेखौ आयै आं बुंगौमोन नामा नङाबा फोथायगौमोन आङो नाथाय आं जे आंनि मेगनजों नुदोंना बेखौथ' आङो माबानो हायाना आयै मादि बुंबावगोन आं नोंखौ आबा आयै आं हस्पिटालाव थांबावनांगौलै डक्टरा लिंहरदोंमोन हस्पिटालाव थांनायखौ बाथो थुनथुलि मोनाव थांनानै सानैजों मोजां गाज्रि रायलायलायै थाङाबा थां बेखौ बाथो आयै थुनथुलिखौ नोंसोर थांलाय हस्पिटालाव माबायदि जानानै दं हालोदा अलंबारना बेखौ नायबा नोंसोरबो अनखांनो ओंखारगोन नोंथ' जेनेबा नुवाबाबो आफामोनखौ थिनहर माबायदि मोनगोन नोंसोरनाबो गोसोआ बिनि हालोदखौ नुबा आबा आं आफाखौ थिनहरनि आयै र' आंहा लेट जाबाय मा खोथा जाखो बेलाय मादि बुंलांखो आबाया मानसियानो मा जाबावगोन फालाय दिनै खर' गाज्रि थांबा थांनो खोथा बुंलाबायखोसो बेलाय मालाय गथ'नि थाखाय गावनि बिसिजोंनो बिदि एना एनि बांद्रायखौबा बायोहां ना गथ'नि मोखांखौ नुनानै गावनो बोरैबा जालांबाय मा जाखो बेलाय गथ'आबा गावनि नंगौना नङा मालायनि फिसाखौनो अनखांबायथारदोंहाय बियो बेबोसो बै सना गुबुनबा बेलेग खोथाबावमोन जोंबो एसे बोरैबा मोनदों दिनै गथ'खौ बिदि खोनानानै थेवबो जों अन्थाइ बिखा नङाना अन्थाइ बिखा नङा माने मा गथ'खौबो अनदों आरो ओरै फारसे नोंसोरनि टेनसनखौबो बोरैबा मोनदोंना आबा नोंसिना आंनि सोमोन्दोआ गाज्रि जालांगासिनो मा होनदों आयै थेख्लाखौ धमकि होफैदों नोंखौ औ आइ बे सनामोननि मानसिया थेख्ला आबाखौ एकदम सुथारनो मानो जि धमकि होफैदों आरो दिनैथ' बिसिनि मानसिखौनो आङो आयै नों रलाय आङो थांनानै ना बिसोरखौ आयै दा थांसै ओरैनो गन्दगलानो जोबखाया मानो थांदेरबावनो नागिरदों नोंलाय दा थां बिदि थांदेरबाय थानायावनोथ' मा जादों नुबायना जोंहा न'आवसो मा आयै ओरैनो थाबाय थानानै बिदि माबा जाबाय थानोसै सिगि जाबाय थानोसै धमकि होजाबाय थानोसै आरे बिसोर गावखौनो गाव मा सानथारदोंलै बिनिख्रुइबो बांसिन नोंनावबो जे इल्जाम लगायनानै दोनदोंना आइ बिसो दा मेन खोथाया नङाबाथ' मामोन पुलिसनि नोजोरावबो नोंहा जे दाय जाथारनानै दङबोला अब्लाबो आं दाय मावखायाखैना आयै होमबाबो बैसोर मानसिफ्रा हमजाग्रोबासो दा माबा मोनसे जागौमोन र' आइ बिसोर माखासे प्रब्लेमा जोबग्रोथोंसै नों बिदि जानला मोनला माबा देरलाबाय थानांला नङाबा आरो बेलेग दायाव नोंखौ माबा हमदेरबावबा मा जागोन बिदि गिनानै थाबाय थानो हायाथ' आयै बाबो आइ एसे सिरि जाग्रोथों र' ओरैनो मोनसे दायाव दंखायो नोङो आरो दाय बेलेग जाबावगा बाबाय आं बेफोर प्रब्लेमखौनो आयै बानाय मोनजोब्बाय आं मानोबा आंनि जिउआनो एकदम आंनि जिउआनो बरबाद जाजोबनाय बायदि मोनलाबायबाय आङो माबा बेखायनो आं बुंखादोंमोन आइ सानजों हाबा जानानै मा जाखो दे दिनै नुबायना सिरि थाथ'दो आयै आं खोनासंनो हाला साननि बाथ्राखौथ' आरो आयै 50 थाखा हरद' आं थांसैलै नङाबा क्लासआ लेट जागोन आंहा थांखानांसिगोन दिनैथ' आरो सेटारडे ना थेख्ला 50 थाखाया आंनाव दंखायो बेखौनो लांदो आरो खोनासं सोरबा लामायाव मानसि गाज्रि लोगो मोनबावबा डाइरेक्ट माबा आंनो कल खालाम मिथिगौ नङाबाथाय पुलिसनो फन खालाम जागोन दे आब' ओमफ्राय बिसोरना नोंखौबो एटेक खालामनो हानाय आब' बेखायनो मोजाङै थादे नोंबो बिसास गैयाना बे खायसे मानसि गाज्रिफोरनि थाखायनो आङो आबा दिनैसो मोनलाय लांबायहाय हारसिं हाला हगार हरनोबो नोंखौबो लामा सामायाव मा जायो मा जाया न'आवनो मा जाफैदों नुवाखै औलै आयै नाथाय बांद्राय गिनो नांला दे सानाव जेबो जाखानाय नङा बियो आरो गावसोरबो बेफोरबायदि खालामबाय थाबा गावसोरबो उनाव फासायफिनगोन ना आयै थेवबो आइ सिरि थाथ'दो दे जेसेनो सिरि थागोन मामलाया एसेनो थान्दा जागोन
ओमफ्राय गरमा-गरमिजोंबो बारासो जालायलाङो खोथाफोरा। दे आबा मोजां थांना फै आरो थाब फै जेराव मेराव हाबलाबायनाङा लोगोफोरनावबो थांलाबायनाङा। ओरैनो जोंहा न'खराव दा मा सोलिगासिनो? औ आयै। दे होमबा ना आयै आङो माबा ना बाथोनखौ देखाबाय दा नोंसोर ओंखाम जादो आं एसे जाबायलै थांसै आङो। आल्ला मैया मोनानिफ्राय बिखा ख्लाब मोनबाय थाबायहां आबाखौ माबायदि खालामखादोंमोन बिसोरो। बिनिफ्राय उन्दुनोनो ओंखारथारासै आं अखा थंब्लेदनो। मोनसोदों बिसोरो आंखौ आंनि पिछेफोर गैया माथो गासैबो। नोंबा आंखौ थांनो होआब्रा आयै नङाबाथ' आङो। सिरि थाथ'दोहाय माथो खालामबावनो। जावैसोआबो फाग्ला जाबाय रायलायनायानो साबसिनसै बेजों। आंखौसो बोरैबा सानखायो ने आयै बेनोथ'हाय। दखानावसो सावमिन एसे जालांसैलां ओमफ्राय हाथरखिनि न'आव थांसै आं दसे। दादिनाव फैसाखौथ' लायखाबाय मोजाङानो जाबाय दे। अखाफोर माहिर नों? दाथ' मोनसेल' खामानि मावनो हासिगोन आं। बेखौ नुब्लाथाय बेलेग लामाथिं थांनायानो गाहामसै। अखाफोर बहाय फैयामोनलै? थाबैनो थांसां। ओइ अखाफोर। मा खालामनाय जादों बेलाय? ओमफ्राय आं जे गाबज्रिदों नों खोनायाखै आरो आं सोंदों बहा थांनो नों बेखौनो एन्सार होबावा एसेबां लेबेललै। दंमोन आरो मोनसे खामानि। बे गामियाव मा खामानि दं नोंहालाय बेहायलाय? खामानि नालाय खामानि सासे दादिनाव फैदोंमोन आं। आरो नोंलाय नों बेहाय माबोरै? आलासि जाफैदों आं बेखायनो फैदों बेहाय। बुजिबाय दे आङो। नोंनि गोसो थोनायनि न'आव फैदों दा नोङो? आलै मानसियालाय फन हरबा हमा रायलाया दाना लेबेल जाखो ना मा जाखो नोंलाय ना दसेनो बावबाय मेहेरखौ? नों आलासि जाफैदों मोजांब्रा ओमफ्राय आं गोसोआव थाबालाय थायामालाय मा जानो मेहेर? सोरनाव फैदों फैया आंबो बेखौ मिथिनो लुगैया नोंबो मिथिनो लुगैयाबानो जाबायना। नोंनोथ' बुंदोंमोन माथो जोंना सानैनाबो आलदा लामासै होननानै। ओमफ्राय बिदिबा रायलायथारलाना माथो आंजोंलाय फुरा खतम आरोना। मानसिखौ अब्ला सिनायनानैबो सिनायै बायदि जानोसै नोङो। आंनो रायलायदों नोंलाय मानोथो रायलायनो हाया होमबालाय? बिदि नङा थेवबो नोंहाथ' मालाय सोरनावबा आलासि जाफैदोंना आरो आंहा जाबाय मोनसे खामानियावसो फैदों। आलासि जानो दमा आंलाय बेहायनो फैबाय थाखायो। नोंनि हिनजावनि न'आव? नों थांनो आंनि हिनजाव न'आव? थाङा आङो मा खालामनो थांनालाय नोंनो थां। नोंनोबो देखायनो आं मोनसे जायगायाव लांनो होमबालाय दिनै। आंलाय मा खालामनांगौ थांनालाय आं थाङा। लांनि आं मोनसे जायगायाव ओमफ्राय रायलायहैगोन ना बे जायगायावनो लामायावलाय माथो रायलायबाय थानो नङा होमबा? नाङा दे आंबो लेट जाबाय आं थांसै। लेट जाया आरे मेहेर। थौदोब्रा लांसैना आङो। आं जेराव आलासि जाहैदों बेहायनो लांसै बाराबा। आं थाङालै बिसोरलाय मा साननांगौ आंखौ आं थाङा। नों मा मानसिया फाग्ला जाबाय नामा? फाग्ला जायाखैब्रा नोंथ' रायलाया जाबाय थायोना मानसिया जानला मानलानो। आं खिन्थानि बहाय थांदों आं बहाय मादों आं। नाथाय आयै दा फैनायाव एसे लेट जानो हागौलै आङो थांथ'नोसै। माथो मानसियानो दासो सफैदोंमोनलाय? माबोरैथो जाखो ओमफ्राय आबा? होलाबायना फैबायलै। ओमफ्राय मा आयं इन्टारभिउआव पास जागोन बायदि दा? अब्लाथ' साख्रि मोनहां जामारसिगोन ने? मोनथियालै आयं बोरै जागोनथाय साख्रि मोननाय मोनियाथ' खाफालनिसो खोथासै। थेवबोलै आयं साख्रि मोनबाथाय मोजाङानो जाबाय दे नोंहा। सिख्लाफोरा एकदम माने खारफासिगोनसो बे आयंजों। आयंनि बुंनायफोराबो साख्रियाबा मोनगोन ना मोना आरो सिख्लानि खोथासो बुंदोंलै। मानो मोना जानोब्रा आयं मोनगोन दे सिन्था दाखालाम। ओमफ्राय हानाय बायदि मोनाखै होनबा नोङो एसेसो? हानायाथ' बिदिनोसैलै आयं मोनसे मोननैसो हायासै बाखि मोजाङैनो होना फैबायलै। साख्रि मोनबाथाय आंनो बयनिख्रुइबो खुसि जागोनहाय आबा। आरोबा मोजांनि खोथासै नों मोजाङै हादोंबाथ'। नायनोसै ब्रायै मा जायो। ओमफ्राय आं खोन्थाखाबायलै दायो एसे लेट जानो हागौ आङो जायखिया फैगोन आरो ना। दे आबा होमबालाय। आयंआलाय सोरबा सिख्लाखौसो लोगो हमहैनो सानखो ना माखोब्रा सिरि सिरिलाय। आयंआ बिहामजोखौ नायनो लुगैथारबाय खोमालै। बिहामजो थाबा देनां आं नोंसोरनो बयनोबो खिन्थाजोबगोन ना। नाथाय दा बेबायदि गैथ'वा आंनाव। दे जेरावखि थाङा थाब फै थांनानै। जागोन दे आयै ओमफ्राय दा दखाननि नांगौ मालफोरखौ लाबोफाखानोसै आङो। दे ओमफ्राय आबा नै सयाबिन पेकेटआ बेखौ लाबोफादो। ओमफ्राय दाउदैयाबो लाबोदो बेबो जोबहां जाबायानो। दाउदैयानो थाब जामथारोहाय। आयै आं दा गोसोखां लाबोनोसै नों खोन्थाखानायखौ। बाखिथ' लिरनानै लाखाबाय आङो माखासे। थाथ'लै होनबा आयै थाथ'दो। आयं एक्टर
ओमफ्राय बेवाइफोर दासान्दै दखानालाय बोरै सोलिदों मोजाङै ना? औ गेदेरफोर मोजाङैनो सोलिथ'दों दासान्दि बेजोंनो नै बिमा फिसा सानैल'लाय। दे हा मोजाङै मोजां सोलिनो हाबाथ' मोजाङानो आरो फिसालाया दखान खुलिना होबाय मोजां जाबाय बिराद मोजांनि खामानि बेफोरबायदि फिसाला मोननानैलाय आरो मा नांबावगौ देनाय बेवाइफोर बास एबार बिहामजो मोजां नायनानैल' हाबा होदो जोंहा लक्ष्मण बाबुखौ। नंमारगौ दे बेवाइफोर बिहामजोनिल' खमि मारसै जोंहा सोरबा मोजां मोनबालाय लाबोसिगौमोन आङो आबानि थाखै नाथाय फिसालायानो हनै माथो हाबानि थाखाय राजियानो जाथारा। मालायबा फसायखुमानाय मेजेरखुमानाय दंदां। बिदिलाय दंनाया गोदोसोमोनहाय बेवाइफोर बे नोंसोर गोदो खोनानाया ओमफ्रायथ' बे हाबा जाबाय दा गैला दा बिदि आंनि नोजोराव गैथ'वाहाय। जा टेनसन गैया दे बेवाइफोर थाथ'दो आंहाबो गोबाव जाबाय दहाय गय जानायनि बेसेबां जाखोमोनथाय आरोबा फिसौआबो आंखोल चिप्सना खुरखुरि लांफादोंनो बेखौबो होलांखानो थोनदोंमोन फैसाखौ। औ बेवाइफोर गासै 50 रां जाबाय आरो गथ'फोरा आंखोल चिप्स लांबाय खुरखुरि लांबाय सासेया आरो 20 थाखानि साबोन लांदोंमोन आरो भिमबार साबोन मोनसे 10 थाखानि आरो डेटल। बे हिसाबा 50 थाखा जाबायबालाय लाखिदो बेवाइफोर। दे जागोन गेदेरफोर। आयु हाबाब आंहाबा माला बिहामजोनि खाफाल मोनबावगोनहाय बिहामजोआबा माला आंनि न'आव फैबावगोन। आयु फिसालाया जुदि फसायनायमोनबा अखाफोरखौ खम समायफ्लेथारगौमोनहाय थाबैनो बिसिनि रिस्ताया फाक्का जाबा मोजां जासिगोन। बे अखाफोरखौनो आंनि फिसालानि जिउआव हरथारदोहाय हे आफा इसोर भगबान। आरोलाय मा नांबावगौ देनाय बिहामजो मोनब्लाथाय आंना जिउआनो मोजां जाबायहाय। लंबाराबा माबोरैबा जाखो आं बाथारबाय बेयाव थानो। बे थुनथुलियासो बाहेरायाव ओंखारनो मोनबावबाय आरोबा आंसो बेयाव जोबथायानो थानांबाय। आंखौबो ओंखारनो होग्रोलै थुनथुलि नायगोन दा आंनि फिसालाखौ नों बेबायदि जोखोम खालामदोंथ' माबा मोनसे जानांगौबा। मा दाय मावामोन आंनि फिसाया नोंनि नोंहा दाय आं जेसो जादों दा आंनि फिसालाखौसो नों बिदि खालाममोनबाय। आंखौबो बिनिफ्राय ओंखारनो होग्रो। नोंबो सुख सान्ति मोनजायालै मिथिगौ ना नोंबो बिदि सुख सान्ति मोनजाया थुनथुलि मेगन गोसा मेगन साग्रा। आजादि बेरायनो मोननायखौ मोननाय दासान नोंबो। साजाथ' नोंबो मोनगोन आंबो दाय मावदोंबा आंबो मोनखाबाय नोंबो दाय मावदोंबा नोंबो साजा मोनगोन। लोगोफोर दे होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। मोजांबाबो गाज्रिबाबो लाना फैलायबाय दसे सम नोंथांमोननि सेराव। लोगोसेथ' आरो लोगोफोर नायना बोरै नांदों खोन्थाहर लाइक कमेन्टखौ हरनो दाबावदे। आंखौथ' गाज्रि मोनखायो र' थेवबो नोंथांमोना एसेबाबो मोजां मोनोबोला हरबानो जाबाय दे लोगोफोर। जाय कमेन्ट खालाम मोजां मोनो कमेन्ट खालामहर लाइक खालाम मोजां मोनो लाइक खालामहर। सानदे एसे थाब लाबोनो नाजागासिनो आङो सम जाथाराबाबो एसेसो सम मिलायनानै हानायखिनिखौ आरोना लोगोफोर हाबानो माने सम मिलायबानो लाबोनो नाजागासिनो आरोना आङो। स' दे होमबालाय लोगोफोर थांथोंसै नेक्स्ट एपिसोडजों फैनोसैलाय।